चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय दैसुमबारि गामि ओनसोलनिफ्राय गोदानै दाजानाय ULB दोलोनि चिरां जिल्लानि कामान्डार रैरुप मुसाहारि उर्फे रिंखां मुसाहारि मुंनि सासे सुबुंखौ चिरां पुलिसा थांनाय 23 सेप्तेम्बर खालि हमो। पुलिसनि सोंनाय फिननायाव ULBनि कामान्डार होनना गावनो सिमान जादों होनना चिरां जिल्ला पुलिस खुंथायनि SP प्रानजित बराया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथियो। लोगोसे हमजानाय सोद्रोमानिफ्राय जेबो बेरगा आरो बेरफ्रुगा आइजेंफोरखौ मोननाय जायाखै होननाबो बुंथियो। हमनो हानाय चिरां जिल्ला कामान्डारनि हेंथायै केस जाबसिननाय जायो आरो दासिम नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननाबो मोनथिहोयो। क'क्राझार जिल्ला SPनि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि ADGP आरो BTADनि IGP DLR बिष्णया फोरमायो दि थांनाय बावैसो सान सिगां जोनोम जानाय हाथियार हमग्रा आफाद ULBनि सा 10 सोद्रोमाफोरखौ पुलिसा संदांना क'क्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लायाव हमनो हायो होनना बुंथियो। हमनो मोननाय ULBनि सोद्रोमाफोरखौ क'क्राझार जिल्लानि सा 8, चिरां जिल्लानि सासे रिंखां बसुमतारी आरो बाक्सा जिल्लानि दानस्रां बसुमतारी होनना LR बिष्णया बुंथियो। खौरांगिरि मेलाव ADGP LR बिष्णया बुंबावोदि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो हिंसा गैयै समाज दाफुंनांगौनि थाखाय जेब्लाबो पुलिस खुंथायखौ मदद खालामनांगौ होनना आसाम आरो BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलिनो हांख्रायदों। थांनाय 18 खालाराव पुलिसनि आखायाव एनकाउन्टार जानांनाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि नखरनो सरखारि साख्रिजों लोगोसे सारादु खुंनो थाखाय BTR सरकारनिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ होनायनि थांखि लादों आरो बे थांखि बायदियै दिनै जोंसार मुसाहारि बिथांनि नखरनो BTR सरकारा फोसावनाय बायदियैनो 1 लाख रांखौ गथायनानै होनाय जाबाय। दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो शेयार खालामलांदो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय।